जै मासि बयखौबो आरो आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बावनानै लाबाय आरो अननाय मोजां मोननाय खुलुमनाय बयनोबो जिसुनि मुङाव जासिहरबाय गोजोन्थों। आरो बे समावहा नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैदों आरो बे टपिकआनो जाबाय जोहोलावफोरनि मोजां मोनलायनाया बबे लामाजों। जोहोलावफोरनि मोजां मोनलायनाया बबे लामाजों, बे टपिकनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव फोरबोनि गाहाम बाथ्राखौ दान्दिसे शेयार खालामनो आरो सोलोंनो थाखाय आं नुजाफैबावबाय आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों। नोंथांमोनहा जाजेननायनिफ्राय जोबनायसिम खोनासङोब्ला आरो नायोब्ला निस्सय जिउआव मोनसे थुलुंगानाय नोंथाङा मोनगोन। आरो जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायाखै, जायफ्रा लाइमोनफोर, बिथांमोनहाबो जायखि धर्मनि जाया मानो बे भिडिअनि गेजेरजों जुदि नोंथाङा नायोब्ला निस्सय जिउआव मोनसे थुलुंगानायखौ मोनगोन। अनलायग्रा लोगोफोर, बे बाथ्रानि गेजेरनिफ्राय आङो जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे सर्टकाट मोनसे सल'खौ नोंथांमोननि गेजेराव आङो लाबोनो हास्थायदों। जाथायखौ जिसु ख्रिस्ट' जोनोम जायैनि सिगां इजराइलारिफोरा फोरबोनि बेरेखा पाप मावदोंमोन। आरो बे पाप मावनायखाय फोरबोआ बिसोरनि पाप मावनायखौ नायनो हायैखाय फोरबोआ बिसोरखौ जाय दिसा दिसि इसोरनि बेरेखा, आयेननि बेरेखा पाप मावनायखाय बिसोरखौ, बे रायजोखौ फिलिस्टिनारिफोरनो फोरबोआ हगारनानै होदोंमोन। आरो बे हगारनाय बादि फिलिस्टिनारिफोरनि आथिं सिङाव बै रायजोआ थांदोंमोन। आरो जेब्ला फिलिस्टिनारिफ्रा सासन खालामदोंमोन, बे समाव जुदायारिफ्रा खस्थ' मोनदोंमोन, नासयजादोंमोन, बुग्लिजादोंमोन, नेवसिजादोंमन, मुगैजादोंमोन। आरो बिसोरो फिलिस्टिनारिफोरनि आथिं सिङाव थानो गोनां जादोंमोन। गोबाव बोसोरनि उनाव फोरबोआ बिसोरनि गेजेराव अनखांनायखौ दिन्थिदोंमोन। आरो बे अनखांनाया सासे मानसिनिफ्राय जादोंमोन। जरा नोगोरनिफ्राय सासे मानसि नुजाफैदोंमोन आरो बिनि मुङानो जाबाय मwnnaia। आरो बियो सासे बिसा गैजायै मानसिमोन। आरो बिनि बिहिया सांग्रेमामोन, गथ' मोनामोन। गोबां बोसोर जाबाय बिसोरो हाबा जानानैहाय गथ' मोनैया। आरो बे गथ' मोनैखाय सानसेखालि फोरबोआ बिनि गेजेरजों, बिनि बिहिनि गेजेरजों बेबादि दर्शन जादों। आरो बेबादि दर्शन जानानै बेखौ बुंदों, ओइ मwnnaयानि आइजो, नों सासे हांग्रेमा, नों गोबाव बोसोर हाबा जानानै गथ' सासे मोनाखै। बिनिखायनो आं नोंनो खोथा होदों, नों सासे हौवासा गथ' जोनोम होगोन। आरो बिखौ नोङो सामसन नाम दोननांगोन। आरो बिनि खानायखौ नोङो जोनोमनिफ्राय लानानै थैजासिम नोङो सिनो नाङा। आरो बे जोहोलावानो गासै इजराइलारिफोरखौ फिलिस्टिनारिफोरनि आखाइनिफ्राय सख'गोन। बेबादि बाथ्रा प्रतिश्रुति फोरबोआ आरफनि गेजेरजों मwnnaयानि बिहिनि गेजेराव बेबादि मोनसे रायलायदों। आरो बे रायलायनायखौनो लानानै बिहिया मwnnaयानि हिन्जावा बिसायनो खोन्थादोंमोन, आंजों फोरबोनि आरफआ बेबादि रायलायदों, माबोरै जागोन बेलाय? अब्ला बिसोरो बिसायनि गेजेराव सानलायदों, जानो हागौ फोरबोआ जोंनि फारसे अनखांबाय, जोंनि पाप मावनायखौ निमाहा होबाय। बेनिखायनो बे गथ'नि गेजेरजों बे इजराइलफोरखौहाय फिलिस्टिनारिफोरनि आखाइनिफ्राय रैखा खालामगोन, बेबादि होननानै रायलायदों। आरो गथ'आ जोनोम जामारनो सासे उन्दै गथ' हौवासा जोनोम जाबाय, सांग्रेमा हिन्जावा। आरो बेनिफ्राय बियो देरनायनि उनाव बे फिलिस्टिनारि आखाइनिफ्राय बै इजराइलफोरखौहाय गादब जानायनिफ्राय रैखा खालामनो थाखाय बियो दावहायाव ओंखारासै। आरो दावहायाव गोबां दावहाफोरनि गेजेराव गोबां फिलिस्टिनारिफ्रा सिथारजाबाय, बुथारजाबाय, दानथारजाबाय। गासै देशआव, गासै रायजोआव गिग्लुंनाय, सोमावग्लुंनाय जाबाय सामसननि बे दावहा नांनायाव। गोबां राजाफ्रा गिबाय, फिलिस्टिनारिफोरनि राजाफ्रा
बे सामसननि बोलोखौ पावारखौ नुनानै गिबाय आरो गिनायनि उनाव बियो बेनिफ्राय गोबां खायदा कौशल खालामनायनि गेजेरजों सामसना सासे गावनि अनजालि मोजां मोननानै हाबा लानाय दिलिला मुंनि सासे हिन्जावखौ हाबा खालामनायनि उनाव दिलिलानि गेजेरजों बै फिलिस्टिनारिफ्रा बेबादि मोनसे प्रतिश्रुति खालामबाय नोंनि बिसायनि बोलो जरा बबेनिफ्राय फैयो नों बेखौ गासैखौबो सोंनानै जोंनो जुदि खोन्थायोब्ला नोंनो हानाय मानि धन सम्पति सना रुफा जों नोंनो होगोन बेबादि मोनसे बेबादि मोनसे बायनायनि गेजेरजों सामसननि बोलोखौ बियो गावनि बिहिनि गेजेरजों खावनो हादोंमोन बै फिलिस्टिनारिफ्रा आरो गोबां आनजादफोर दङमोन बे आनजादफोरनिफ्राय फेल खालामदोंमोन आरो खोन्थायाखैमोन सामसना लाखोमा दोनखोमा बियो गावनि बोलोखौ गावनि असे हिन्जावनोबो दोनखोमादोंमोन नाथाय लास्ट मुहुर्तआव सामसननि हिन्जाव दिलिलाया बेबायदि बाथ्रा बुंदों सामसन नों जुदि आंखौ गावनि असे बादि गावनि बिहि होननानै गनायदोंब्ला नों जुदि आंखौ फोथायोब्ला नोङो आंनो खोन्था नोंनि बे बोलोग्रा जरा बहायनिफ्राय फैयो जाहाथे गुबुन सुथ्रुफ्रा नोंनि सायाव आक्रमण खालामनो हास्थायोब्ला आं बेनि सायाव गसंथानो आरो माबा मोनसे खालामनो हानाय बायदि बेबायदि बुंनायाव बे गावनि बिहिनो बेबायदि खोथाखौ फोरमायनो गोनां जादों अब्ला दिलिलाया बे बाथ्राखौ सोङोब्ला गावनि भेन्दायाव सामसनखौ फुथुनानै बेबायदि सोंदोंमोन आरो सोंनायनि उनाव सामसना खोन्थानो गोनां जादों आंनि खानायखौ सिननानै जुदि मुथा सिननानै जुदि दोनोब्ला सिनोब्ला आं बोलो गैयै जागोन आंनि बोलोआ आंनि जरा बे खानायनि सायाव बेबादि होननानै बे फोरमायदों बेबादि होननाय लोगो लोगोनो बिनि गासै खानायखौ सिननानै होदोंमोन आरो बिनि गासै सुथ्रुफ्रा फिलिस्टिनारिफ्रा बेखौ बेंनानै बेखौ अंख्रबनानै खाख्रबनानै दिरुंजों खाख्रबनानै बेखौ सास्ति खालामनानै बेखौ सिथारदोंमोन गोबां आरज खालामदोंमोन सामसना फोरबुनि थिङै फोरबु नों आंखौ बे खनसेखौ अनखांफिनदो जाहाथे आं सुथ्रुफोरखौ खनसेबाव फेजेननो हानाय बादि गोबां बियो आरज खालामदोंमोन नाथाय फोरबुआ बिनि आरज खालामनायखौ खोनासङाखै गनायथि मोनाखै दिनै बेबादि काहानिनि गेजेरजों सासे बोलोगोरा सासे जरगोरा फोरबोनि अनजानाय फोरबोजों दान होजानाय सासे जोहोलावाबो सासे सिख्लानि गेजेरजों गावनि असे हिन्जावनि गेजेरजों जोबस्रांलांनो नागिरदों जोबस्रांलांदों अनलायग्रा लोगोफोर बे बाथ्रानि गेजेरजों आं नोंथांमोननि गेजेराव बे बाथ्राखौनो बुंनो हास्थायदों नोंनि मोजां मोननाय सिखोलाया नोंनि मोजां मोननाय हामजानाय गोसो थोनाय सिख्लाया फोरबोजों हामजाजानाय नङाब्ला फोरबोजों होजानाय नङाब्ला नोंबो जेसेबांखि समायना जाया मानो नोंबो जेसेबांनाखि बोलोग्रा जाया मानो बेसेबांखि धनी जाया मानो बेसेबांखि नोङो समायना रमायना जाया मानो नोंबो गलिलांगोन नोंबो जोबस्रांलांगोन बेनिखायनो मोजांथार हिन्जावखौ फोरबोआसो होयो सलमन राजाया बोसोन बिजाबनि 31 अध्याय 10 बुंदों आखल गोनां मावनो हानाय गोरों हिन्जावखौ मोननाया दाम गोसानिख्रुइबो दाम गोसासिन मुवा बेबादि होननानै सलमन राजाया बे बोसोनखौ जोंनो फोरोंदों गोथार बाइबेलाव जों नायोब्ला मोननो हायो बेनिखायनो जोहोलाव आरो सेंग्रा सिख्लाफोर नोङो जेसेबांनोखि समायना जाया मानो नोंनि मोजां मोननाया जुदि नोंखौ जुदि थगायोब्ला नों हाफा मुवा जागोन नोङो आन्दायगोन मानसिफोरजों नोङो नेवसि जागोन मानसिफोरजों नोङो मुगै जागोन जोङो जोंनि मोजां मोननायखौ गासैबो बिथिङाव जोङो बिलकुल जोङो एन्जय खालामनो हास्थायो जों रिलेसन लाखिनो हास्थायो सिंसा गासैखौबो जों रिलेसन खालामनो हास्थायो नाथाय नोङो गोसोखां फोरबोखौ नोङो गोसोखां बे सामसननि बाथ्राखौ नों सामसननि बाथ्राखौ गोसोखां जोहोलावफोर नों मोजां मोननाय हिन्जावा नोंखौ नेवसिलाङोब्ला नोङो मा जागोन नोंखौ गासैखौबो लाजोबनानै जुदि नोंखौ नेवसिलाङोब्ला नोंनि अननायखौ बोननानै बे नेवसिलाङोबा नोङो मा जागोन नों गोसोआव मोनसे
नाराज जागोन नोङो मोनसे नोंनि गोसोआव मोनसे मोनसे साननाया फैगोन एक्सटेन्डबो नोङो जानो हागौ बेनिखायनो बे लामाजों नोङो मानो थाङो आरो सिखोलायाबो नों मोजां मोननाय हौवाजों जुदि गासै सिंसा जुदि रिलेसन खालामनानै लायोब्ला उनाव बियो जुदि नोंखौ थगायोब्ला नोङो मा जागोन बेनिखायनो नों बबे लामायाव दङ फोरबोआ बेखौनो बुंदों नोंनि मोजां मोननाय हिन्जावा नोंखौ थगायनोबो हागौ नोंखौ नेवसिनोबो हागौ फोरबोआ जोंनो मोजां हिन्जावखौ सायख'नानै होगोन फोरबोआ नोंनो मोजां हौवाखौ सायख'नानै होगोन बेनो जोंनि बयनिख्रुइबो साबसिनथार संसाराव लाइमोनफोरनि मोननो गोनां मुवा आरो बे मुवाखौ बयनिख्रुइबो साबसिनथार दाम गोसासिन महरै फोरबोआसो नोंनो होगोन आरो बे नोंनो होनाय जोहोलावजोआ नोंजों रुजु रुमु रायजो जागोन बेनिखायनो फोरबोखौ गिग्रा नङाब्ला फोरबोखौ फोथायग्रा नङाब्ला नोंनि मोजां मोननाया फैलरबो जानो हागौ बेनिखायनो जोहोलावफोरनि मोजां मोननाया बबे लामाजों नों गावखौ एसे ब्रेक खालामनानै एसे बेकथिंजाय जुदि नायोब्ला नोंनि भबिष्यआ मा जालांगोन मोजां मोननाया फोरबोनिबो बेरेखाबो जालांनो हागौ जोहोलावफोरनि सेंग्रा सिख्लाफोरनि गोसो थोलायनाया फोरबोनि बेरेखा बेनिखायनो फोरबोआसो जोंनो मोजां जोहोलावजोखौ मोजां हौवाखौ जोंनो होयो जोंनि गोथार बाइबेलाव बे बाथ्राखौनो जोंनो फोरोंदों सामसननि बिसयै जों बेसेबांखि बोलोग्रा जाया मानो जों जेसेबांखि समायना जाया मानो नों गलिलांगोन नों गोमोरलांगोन नों जोबस्रांलांगोन बेनिखायनो नोंनि जोबस्रांनाया बे लामाजों जानो नाङा नोंनि जिबना बे लामाजों थांनो नाङा जोहोलाव आरो सेंग्रा सिख्लाफोरखौ बे बाथ्रानि गेजेरजों आं नोंथांमोननि गेजेराव थुलुंगा लाबोबाय इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों नोंथांमोन साफ्रोमखौबो बोर होथों जिसुनि मुङै गोजोन्थों।